गासिबो नायदो गाबोननि थाखाय लागायबाय आरो साजायनाया गाबोन नुगोन फुरा पिकचारखौ दा नै होगासिनो जों बेफोरखौ साफा खालामगासिनो गारि खारदों नै हाद्रि जाजोबदों नायदो मावगासिनो आसोलफ्रा बेखौनो आमिलाद आरोना एकदम गाबोन फांसन दङ बिराद मोजां साजायदों आरो स' गाइस आं भिडिअखौ बिराद सर्टलि बनायदों आरोना ससेनो नोंथांमोनखौ गाबोन आं मोजां देखायसिगोन आरोना मोसादे मोसाब्रा स' गाइस गाबोननि फांसना बेनोमोन आरोना जोंना गाबोननियाव फांसन जानो नागिरदों बा स्कुलनि फांसन आरोना नायनो हागोन जों बिराद साजायबाय आरोना बेखौ बिराद साजायबाय नायदो खम खस्थ' मावबाय जों बेयाव खामानियानो खामानिखौ आरोना एक्साइट स' गाबोननि थाखाय आरोना बिसोर एकदम साजायगासिनो दङ बा थाग थियारि साजाय स' गाइस जोंना दाना खामानि जोब्बाय आरोना जों दा साइकेल लानानै मटराव बेरायनो थांनो नागिरदों दसे बाजाराव नोंथांमोना बे ससे चेनेलखौ जुदि मोजां मोनदोंबा प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै शेयार खालामनानै लाइक खालामना हो नोंथांमोन